खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आं मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। जोंनाव आलासि फैनायमोन आरो बेखौनो मेम'रि थाथोंसै माने गोसोखांथि महरै थाथोंसै होननानै भिडिअ खालामनानै दोनबाय आरो आङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। आंना कलेजाव प्रग्रामबो दंमोन नालाय बेखायनो आं फुंनिफ्रायनो थानो मोनासै। गेजेर ससेनिफ्रायसो थाबाय आङो। भिडिअ खालामनानै दोनग्राबो रावबो गैलामोन। फंबायमोनहाबो खालामनानै दोननो रोङासै। संखांनानै मालाय नै खाजि जागासिनोमोन आरो आंबो फैग्रानो होफैथारबाय लुगैनानै जानाया। बिथिं आलासिफोर जिरायदों। ओमफ्राय बै दादि सासेनाव आदै सासेनाव संहैदों आरो ओमफ्राय आलासिफोरखौ बेहायनो फज'नानै ओंखाम आरि होबायमोन आरो ओमफ्राय ओरैनो गोसोखांथि महरै थाथोंसै होननानै खेबनानै दोनबाय, भिडिअ खालामनानै दोनबाय आङो। न'नि आलासि गोजासो दं बेहाय, रावबो गैया, रावबो मालाय होननाय गैया आरो नैबे आबौ बिथिंजाय बाबा दादिमोन जिरायनानै दं आरो आदा बिसोरो फारसेथिं हौवाफोर फारसेथिं हिनजावफोर दं आरो ओंखाम जानो जमलायगासिनोमोन। एसे ओरैनो बिस्रा दसे थाना हगारनोसै र'। मोसादों नोङो? आं मिस्थि जादों। देनां नों जौ लोंदों? नों जौ लोंदों? हा? जौ लोंदों नामा होनदों? दद' जादों दद'। सा दङ।
नै आलासिफ्रा ओंखाम जाखांनानै दसे जिरायनानै मोसागासिनोमोन थांनो लागानि ओमफ्राय मिउजिक दंमोन नालाय आङो कपिराइट फैजानो गिनानै भइस अभारसो होनाय जाबाय। मा जादों दे खोन्था दे मा जादों मा जादों होनदों खोन्था मा जादों Red chili. Red chili. होनलाय सकेट Thôi dài cái này là à ra cái là xuống lại đúng không भिडिअआ गोलावद्राय जागोन साननानै आं भिडिअखौ बेहायनो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनो अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों।